record tomon bonchite bukobang near about 200 above family ni chalabusha buribusha bubagrani netritwe je Tripura motha chini hasteo choba chengmani yagulo edisibo cheng thamcha khaye সফল খাইমামনি বাগৈ খাতুং খাজা খাইয়ে বুসকাঙ্গতে বচিনি ত্রিপুরা মথানি চবানো সাকসেসফুল খাইতেছেনা বাগৈ আরো প্রায় 500 বুতার বুড়ি চেলা ছাত্র যুবক এমনকি খমলং আইপিএফটি বিভাগীয় কমিটিনি নেতৃবৃন্দর যত্ন তিনি খা কফুরবাই তেওসে ত্রিপুরা মথাও ফাইয়ে যোগদান খাইবেখিয়া বরংনো आं लामसगो एदिसिनि हापांनि इंगै त्रिपुरा मथानि इंगैबो लामसगो जों जदिबो त्रिपुरा मथा आईएनपीटी चंगरिनि सिगां अरा एलायन्स दंमोनि आईएनपीटीबो बुसकांनि त्रिपुरासानि चबानो गाहामखैनो वानसुगै जों ताबो कासा प्रसेसो जों ताबो हिमै दङ आन्डार प्रसेस जों थामसानि मारिवा थाङा बागै चिनि प्रसेस स्टार्ट उंजाक मिया चिनि 14 तारिख एमसीसी सम्मेलन खाई जों चूड़ान्त कासे डिसिजन लानानै दंमानि आनफर्चुनेट डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट वेस्ट त्रिपुरा जोंनो 50 जननि बिसि एमसीसी सम्मेलन खायनायनि पारमिशन नलैया 50 जन मेम्बर बाय जों खालायथ गैया जों इमिडिएटली विदिन मंथ ऑफ मे इंगिया खायबा फर्स्ट वीक ऑफ जून जेनेबा कासे एमसीसी सम्मेलन नङै आईएनपीटी कायसे कंडीशन ती बुबाग्रानि त्रिपुरा मथाओ जों जत्न पालखाय जों मार्च खायै थानसा वन अमरेला खानाबो जों डिसिजन नाजा काजे जों मो ताबुक आरो थामसानि मारिवनो जों तेबो कबकनाय हास्टेनि चिनि त्रिपुरासा दफानि खाकाहाम ताखौ बुखौ रगनो आव जेनि बुसकांगो कायसेनो कमन इशू अबंखा त्रिपुरालेण्ड याखाबे ग्रेटर त्रिपुरालेण्ड मो ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरा हास्टेओ যতক্ষণ পর্যন্ত जों एचिवमेंट खायमाया साक जरा যতক্ষণ পর্যন্ত भारत सरकारनो बाध्य खायरुबै त्रिपुरा हास्टेओ अबनो चालू खायमाया साक जरा इंट्रोड्यूस खायमाया साक जरा चिनि चबा चलिनो तंगाय बुबाग्रानि नेतृत्वे आं बाकी त्रिपुरा हास्टेनि जत्त ताखौ बुखुरनोबो दाबो जारा बुबाग्रानि नेतृत्वे फायसकयाखौ बरंना आं चबानि कबुमु नारगनाय नरगो फायजि जों कायसा साथिनि तलाव दंलायै चिनि मानथाय सक्ताय थिनांगो त्रिपुरा सारुंनि अर राजनीति अधिकार आर्थ सामाजिक अधिकार जत्न एकदम सिमेंटिंग खायनायनि बागै जत्न आगौगै फायै बुबाग्रानि त्रिपुरा मथा फायबायदि होननानै आं सबनि कबुमु नारगो हामबाय सिनि ककबर मीडिया चैनल रखनो जों दिनारो बेलबारि हाई स्कूल जे बुबाग्रानि थामसानि मारिनो नासिगै जों दिनै अजागाव हायनोहाय बिसेसखै खुमलং आईपीएफटी जे डिविजन दंमोनि टोटली बरक डिविजन सवायै अलरेडी आं निजे आगि आईपीएफटी खालाय दंमोनि बेबा ताबो बरक बाकी उलो जे आईपीएफटी नै दंनाय र एडवाइजर चेयरमैन डिविजननि सेंट्रल कमिटीनि मेम्बर ताई केशियर जे तंगनाय रक टोटली डिविजने जे तंगनाय रक मेन लीडर पुसो जरा तंगनाय रक बरक टोटली आईपीएफ या करे त्रिपुरा मथा बुबाग्रानि थामसानि मारिबो फाइ बरक खाबायखा बरक नबो आं बरक न खाबाय खुगै लामसगो टोटली जों अजागाव मानखा बरकनि साथे साथे जे बाकी गोबां माबा चिनि ताबुक जे बुबाग्रानि जे थामसानि मारिबो प्राय चिनारो तिनि मानखा जों 251 फैमिली टोटली प्राय 500 नि साकाव भोटार सबाइके जों मानखा अबनि बागै जों तिनि नासिक नायमानि जे कुबैना भोटार स्टक ताबुक जे फाइनाय र बर कुबैना बर आफ्रो विभिन्न कारणे फाइमानिया एके सिक्री सकरजक खाइजाक मनि बागै फाइमानिया मनि बागै बंनि खाव आफ्रो बानि पुइदा दङ बिसास दङ बर त्रिपुरा मथा
heke bobagrang thanchan mario buddu abani puito tongo ama hayinga boni bkhao tongme ngani chuku ngai onek age ne borok jogajog khlai tongo oma haje thancha mane bobagrani samungma hamjagai tongo pheba apro bibinno kiri koro poristiti borok phairi gyang baike apro borok phaiminga plus ang je somoyo bobagrani loge chini rasmehela thangai je somoyo ang bidbiti riyo bobagrani logi thango borok bapro kobongma thangjak tongmane pheba au je rasmehela thangmani आ जरावनो बरक न यांग नगो अनेक किसु सिक्री सकरा खलायमान बागै बरक मीडिया फुका संगै मालिया नोगजागै मानलिया औल बागै तिनि सक जरा बरक हाके तंगै हानि हाय बोबाग्रान लगे थानचन मारो बरक कोस जों सैमानो तिनि संगरो जेना हारमानि गोबांमा ताइबो गोबांमा विलेजनि जेटा जारो लेमेन तंनाय हाके साधारण तो बुटार तंनाय र बरक जत्तनो फाइनान बागै जोंनो खबरै दङ जों दिनै अबन परना ताइ सुदु पेन्डेमिक नि बागै जों प्रग्राम र आसा खालामो आं दङ जागा जागाव अ कयेक दिनाना जों प्रग्राम तामखै जों सेप सापके मा खाइसलाय सक जराव खालामलिया किसान नासिं देनि बरनो मा कय दङ ताव जरा जत्तनो मोटामोटी अर प्राय आनि मते ताइ अर आइपिएफ दिनै बेसी बरक तंगलाक 50-60 जनानि बेसी ताइ तंगलाक ताइ जत्तनो Dipramata heke thanchan mario phainai amani puito tongo ang aboni bagai pura puri ang norokna saklai ro totally IPF ti bainani digyo thangto